आङो नैबे 13 बोसोर बैसोनि गाहायनि दिनैनि बे बादायलायनाया माने 6थि खेब बड'फा गेजेरथियारि बे बादायलायनायाव फैनानै आं खुब मोजां मोनदों। मानोना गेलेगिरिफ्रा बादायारिफ्रा खुब गोसो होनानै बादायलायदों आरो रायजो राजाफ्राबो जथेस्थ' नुजाफैनानै हेफाजाब होफैदों। बे हाबाफारिनि गेजेरजों आं बेखौनो खावलायनो सानो जे दिथागिरि एबा गारजेनफोरखौ जे उन्दै समावहाय जेरैहाय जोङो फरायनो रोङै गथ'फोरखौ फरायसालियाव थिनहरनानै फोरोंनायाव जेरैहाय गारजेना जोथोन लायो, बेबादिनो जे नैबे 13 बोसोर बैसोनि गाहायनि गथ'फोरखौ जुदि जोथोन लायोब्ला गथ'फ्रा माने देहायारि सोलेरारि आरो मेलेमारि जौगानाया जथेस्थ' दावगागोन होननानै आं सानो। आङो बर' थुनलाइ आफादनि जानानै खुब गोजोननाय मोनदों। मानो होनना बुङोबा बे 13 बोसोर बैसोनि गाहायनि जे फुटबल खेला बेयो जोबोद मोजां जादों। बेजों लोगोसे आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा फुटबलखौल' लायाबालानो जे गुबुन गुबुन हाबाफारि जेरै हारिमु आफाद बिदिनो गोबां गुबुन गुबुन हाबाफारिफोर थायो, बिथांमोना बेखौबो लायोबा आङो गोजोननाय साबसिन मोनगोन आरो।